हेलौ लोगोफोर खुलुमबाय नै जों माबा फिथाइ गोखै जानो नागिरदों ज'नो सान्दुं गोसायाव बोथोर थांबाय माइ हाखांबाय मारा होखांबाय ओंखाम गोरलै जाखांबाय ख्रिस्टमासबो जोब्बाय ना बेदर जायै जायै आंगायलायबोबाय गोदान बोसोरबो जोब्बाय नै जों दा मा जानो नागिरदों नारें जुमब्रा ना नै जोंना सनाफ्रा जिरगासिनो दङ जिरदो सिखा गैला नामा गामलायालाय बहा थांखो ए दुन्दियाखौबो सुनो लांदों बानलुखौबो ना जोंना माबा थबसियावनो देनो नागिरबाय बानलु होसनखांबाय दुन्दिया हादों जा मोजां देखासिगोन बिसोरो संख्रि एसे होदो थाब गेब्लेनायनि जोंना नै जारौमोनहा सनाफ्रा लोखिफ्रा गावदांफ्रा अन्थाव बाथाव खामानि मावनानै जों ज' जागोन थाइनै सेवबाय थाइथाम थाइब्रैमोन थाइनै सेवबाय लायनो थांबावदों बिफाङाव थाइसे मोनबोगोन ना मोनबोआथाय उन्दै मानसिखौसो थिनहरदों लाबोनो हागोन ना हाया बे थाइनैखौनो जिरनानै मोजाङै लगायथोंसै संख्रि बानलु ज्रोमनो ओमफ्राय बेखौनो ज' राननानै जानोसै नै सासेया देदों बानलुआनो गेब्लेया नायलाय आं माबानिसोला बांदेरनि saya puisi itu बे गथ'आ सिथों सिथा जाफैथारदोंहाय हनै बे गथ'आ अन्थाव बाथाव गथ'आनो जि आब्राहाय रायबावबायसो जोंखौ गथ'आ एफा फिसासानो मिसखौबो रायबावो नामा ए नों देनो मोजां मोनो ना जारौ दिप्ति नोंहालाय सना गावदां आयं सना दे नों जिरनो मोजां मोनखायो दा हनै आजायासो आरो फैबावलायबायहाय सनाया हाथाय साल'ल' बोरायसो जाबाय बेहा नायलांबाय थादो सनाफोर सार राम्रो एकदम राम्रो ছ राम्रो छ আমাৰ সেইটো ভাগ কৰিছে নহয় এতিয়া এই টেঙা ভাগ কৰিছে এতিয়া সেইটো কাটি আছে ল'ৰাবোৰ কাটি আছে ভাগ কৰিছে এইটো চবৰ কাৰণে ভাগ কৰিব 21টামান হ'ব আৰু 22-25টামান হ'ব অলপ এতিয়া একটু লেলো আর ফলা ওসর ফলা সাইড হয়ে যা লই যা পাতা দো जो पत्ता काट रहा है ना जो काम कर रहा है उसको ज्यादा दे बैसोरनोबो माबा बे टिउसन लानायफोरनोबो माबादो बाहागखौ खालाम आयं 8टासो ना हैतात टिउसन करा जागोन 2টামান আৰু দে 2টামান 2টা नोंसोर माथो नांहोआखै आं जानो नांबाय बारादायबा गोबाबदाय जाबा दै लांदो बकरी चा दिया पानी जिसका भी बाथरूम में था बकरी चा दिया जिसका भी बाथरूम में एक तो पानी बोतल वो क्या था इसाया
ईसा भी तो है ना इसाकाय वो उधर गया था वो सब जगह कर देखो आं जानसलै गोदिखौ जाबाय दा जायाखैबा बिनिफ्रायनो भाग बोखांफिन सबके भाग करा हल এতিয়া খাই লম